लोगोफोर नै सोरबाफोर दख'ना गाननो गोसो जादोंबा दख'ना गाननो रोङाबा हिनजावफोरनि थाखाय नङा दे, हिनजावफ्राथ' रोंखाजोबो नालाय, जों हौवाफोरनि आरो थारमाने बबेबा बैसागु फांसनफ्राव मोसानाय बबेबा माबा क्रमिक देखायनायफ्राव माबोरै गानो आं दिन्थिलांनि नै बेबायदि गानो आरो हिनजावफ्रा नायनांलाया दे, हिनजावफ्रा रोंखाजोबो ना, दा जायाखै होननासो मिनिगोन हिनजावफ्रा। हौवाफोर लोगोफोर नाय बेबायदि गानो आरो गाननायखौ सोलोंनानै लाखानांगौ, अब्लानो माबाफोर दावराव दावसि जाब्लाबो दख'ना गाननानै थानानै हायो आरोना, बायदिसिना खालामनो हायो, दख'ना गाननानै हिनजाव जानानै थाफ्लानो हायो। ओंखायनो नोङो गानथाराबाबो बेबायदि जास्ट ट्राइन खालामनानै थानो हायो आरो माबोरै गानो, जाहाथे बायदिसिना जायोब्ला दावराव दावसि जायोब्ला थाब गाननानै थानो हानाय बेफोरबायदि सोलोंना थाखानांगौ आरो। नायलांदो बिदिबा लोगोफोर, नै आंखौ मिनिलाजोबथारबायसो, आंबो गाननानै देखायबाय नालाय एसे बेरायलाहैनोसै बैसागु नांबाय नालाय। दे बिदिबा नायलांदो लोगोफोर, अननानै भिडिअखौ साबसक्राइब खालामना हो लोगोफोर, लाइक खालाम, शेयार, कमेन्ट खालाम लोगोफोर, साबसक्राइब खालामना हो लोगोफोर, जाहाथे आं बिदिनो मोजां भिडिअ हगारबाय थानो हायो। थेंक इउ सै, बाय थांमारलाय दादि मोननाव, थांमारलाय गाननानै मोननाव थांलाय। थांमारब्रा दादि, थांमार मोना।